फैसाखौल' उसुरगानिखौ लाना थांबाय। फैसा बेसेबां लांखो आन्दाजाव 20,000सो लांबाय खोमा 20,000सो लांदोनो ओमफ्राय माबाफोरखौ आसानफोरखौ खुवाखैना बेलेग बायफिनजोब्बाय सेलखिनिया बियो मंगलसूत्र आसान गासैबो बायफिनजोबना गावा दा भिडिअ खालामना होबाय सैतानिया दा हिनजाव गोदाननि सायाव मोनसे गोदान कल रेकर्ड लोगोफोर बे कल रेकर्डखौ खोनासंनायनि सिगां आसान मंगलसूत्र आरो सिन्दुरखौ मोना थांनायनि सायाव आं आंनि गोसोनि मोन्दांथिखौ फंनैसो बुंग्रोनो सानदों आरोना लोगोफोर थ' साननैसो सिगां हिनजाव गोदाना गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे स्टेटमेन्ट होदों दे गासैबो सिन्दुर आरो मंगलसूत्र आसानफोरा गावनि आखायावनो दं होननानै मोनसे भिडिअनि गेजेरजों देखायना होदों दे लोगोफोर थ' बेफोरनि सायावनो नोंथांमोननि डाउटखौ क्लियार खालामनो थाखाय नैबे आपडेटखौ लाना फैनाय जादों आरोना हिनजाव खारनायनि सायाव फार्स्ट भिडिअ ओंखारदों होनोब्ला नैबे मादैनियानो दै नोंथांमोना नैबे मादैनि भिडिअ मोजाङै गोसो होनानै नाय खुनानै गारबोनाय मंगलसूत्र आसान आरो सिन्दुर हुगारनाय गांसे फालि नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना बेनिफ्राय नेक्स्ट हिनजाव गोदाननिफ्राय मोनसे भिडिअ ओंखारदों दै बे भिडिअनि सायावनो जोंहा एन्थनी ब्रादारा मोनसे खोथा बुंदों दै नोंथांमोना खोनासंलां बिनानावखौ बुंनो गोसो जायो नोङो मंगलसूत्रखौ देखायनांगौमोन भिडिअनि गेजेरजों नोंदि बुंदों मंगलसूत्रखौ गारनानै फैयाखै नङा होमबा मंगलसूत्रखौ गारनानै फैयाखैब्ला नोङो माने आखायाव लानानै देखायनांगौमोन एन्थनी ब्रादारा बेफोरबायदि खोथा बुंखांनायनि दसे उनावनो हिनजाव गोदाना फिन मोनसे भिडिअ लाबोफिनदों आरोना जेरै दं आं एरैनो फैदों मंगलसूत्र आसानखौबो आं गानजोबनानैनो फैदों बेफोरखौ आं बेयाव फैनानैसो खुफैदों नाथाय आं बिसोरनि न'खराव गारबो दा खोथाया सोरनिया सैथो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आं आंनि गोसोनि मोन्दांथि बायदिब्ला हिनजाव गोदाननिखौ एसे नंखाय बायदि मोनदों आरोना अब्ला आं बांद्राय बुंबाय थालिया नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंलांदो थगायजोब्बाय सिख्लाया मा रखम माबाफोरखौ आसानफोरखौ खुवाखैना बेलेग बायफिनजोब्बाय सेलखिनिया ओमफ्राय आंथ' दा नुगासिनो दङ माबा सोरनिबा फेसबुक आरो सोरबा होगासिनो दङ ना माबा इउटुब चेनेल बा फेसबुक पेजफोराव फैफिनबाय माबाय बेबायदि आं नायाखै मोजाङै गोथौनो फैयाखै नंगौ बैसोखौबो बिमा बिफाया इनि एक्सुएल बैसोआ थारमाने 21 बोसोर जाबाय इनिफ्राय आधार कार्डआव 17 जाना दोङो नै इखो दासो मिथिबाय हिनजाव नायनो थांनायावथ' सोंनाय जाखायोना बैसोआ बेसेबां जाखो ओमफ्राय बैसो नङाबा बैसो खोन्थायालासिनो ओरैनो थांगोन नामा ओमफ्राय उनाव गावसोरनो 22 बोसोर जाबाय होनना खोन्थादोनो ओमफ्राय उनाव आरो दा इदिसो ओंखारलायबाय होमबा गावसोर थगायना हरदो इहा थारमाने बेलेग हाबा जाखानाय हिनजाव थैखानाय मानसिजों लेनदेन दोङोमोन बेखायनो न'निफोराबो आथुर हरबाय खोमा जानायालाय बैसोआ 21 बोसोर जाबाय आरो इनिया रियेला 21 जाबाय आरोना रियेला 21 खिन्थु आधार कार्डआव जि दा 17 जाना दोङो बे बोरैथो बेबायदि आधार कार्डआ मोननै जाखो मोननै नङा आसलि आधार कार्डआवनो 17 जाना दोनखायोनो बेनिफ्राय बिनि डेट अफ बार्थआ अरिजिनेल डेट अफ बार्थआथ' 2005 ना मा होनो 5 ना 6 2005 नि खिन्थु आधार कार्डआव इयो 2008 जाना दोङो इसानिया बे निजे खालामना लानाय ना माबा मोनसे गलथियाव भुलाव जादों गावसोरो बिमा बिफाया सिगां दालाय माबा मिथिया मा हुसिया ओरैनो आन्दासाव खोन्थाया होमबा स्कुलफोरावलाय बिदि जाबाय आरो थारमाने सिख्लाया फरायनाय सार्टिफिकेटआ बेसेबां बेनो आधारानो जागोन आरो आधारावनो थांबाय आरो जेनेबा खिन्थु रियेल अरिजिनेला जेनेबा 21 जाबायमोन आरो बिनिया 21 इनिफ्राय माने आधाराव खमायनानै दं आरो बियो मंगलसूत्र आसान गासैबो बायफिनजोबना गावा दा भिडिअ खालामना होबाय सैतानिया दाख्लै सिन्दुर माखाखौ हुगारजोबना ओइ जाहानि न' खाथियावनो हौवा लागोना आंथ' इयावनो सानसे दोंहैबाय थायो मैयानिफ्राय ओमफ्रायो नायनाय समाव बेखौ नायहैनाय समाव माबायदि रिप्लाय होनायमोन बे बोरै जेनेबा आंहा मोजां मोननाय दंखायो बेफोरबायदि जेबो होनाखैमोन नामा एख' गैया फसायलायनानै थांगोन जाबाय गावसा बिमादैयासो खोन्थाखादो गावसा बिमादैया जाहानि आनैनि फिसाला फंबाय जाहानि फंबायखो थारमाने इदिनो बबा बबि नुनायाव गथ'आ मोजांथार बिराद भद्रना जानाय गथ'आ लोंना गफ'ना थायो थगायजोबनाय इनिफ्राय इनो हरगोन होननानै बोरैबा रायलायनाय जादों गोसोथोफेरनोबो रोङा माया ओमफ्राय उनाव मा बांसावहैखो इखो नुवाखै लोंनानैनो थाबाय थायोलायनो सोर लोंना थायो हौवाखौ लोंना थायो होननानै नुवाखै
भिडिअ बानायनायखौ आं भिडिअखौ नायाखै माने आं नुगासिनो दङ खिन्थु सिङाव हाबनानै आं दासिमबो मोजाङै नायाखै आरो मानो होनबा सोंहरबा साबसिन जायो होननानै ना सोरबा भिडिअ बायदिसिनाफ्राव बा इउटुबफ्राव सोरबा गावनि लाबा लाबनि थाखायबो बारा खोथा बुङो नालाय खोथायाथ' बेनो इयो सिख्लाया थगायजोबनाय सब थगायजोबदो आरो फैसा लाना खारनायाबो नोंगो गावथ' फैसा लाङाखै होनदो हाबानिफ्राय आरो जर जबस्ति लायदो होनना बिमा बिफानाव बेसे बैसो जाखो बेसे माखो बिमा बिफाया 22 बोसोर जादों होननानै बुंदो जोंनि सिगाङाव आरो बिदि बुंनायनि माबा उनाव जों सार्टिफिकेट नायनो बिगोन आरो हिनजाव नायनो थांग्राया बिदि जादो हाबानि सानबेसे उनाव खारनाय होनदों 6 दिन 6 दिननि उनावनो बेनिफ्राय बिनि उनावसो जेनेबा दा गोसो थोनाय दङ बोराय हौवा होननानै बिदि मिथिबाय आरो ना उनावसो मिथिबाय थारमाने लेनदेना बे बोराय हौवायाबो लायाखैनो गावनि लोगोनोसो हैदोसो होननाय खोनाबावबाय दा र' क्लियार जाबाथाय खोन्थाहरगोन माने गावबो लायाखै ओमफ्राय गावनिख्रुइ 20-22 बोसोरनि फिसाला दोनखायो जायजों दा सन्देह खालामदों आरो ना बे हाबा जाखानाय आरो मानसिया हाबा जानाय हिनजाव थैजानाय आतसा हाबा जानाय हिनजाव थैजानाय ओमफ्राय दा बेयो जेनेबा एसे खोनादों आरो गावजों गाव खोनानाय नङा लायाखै बे माने गुबुननो हैनाय बेबायदि आरो ना सन्देह दं आरो बिदि सन्देहसो ना नंथारगौ सन्देह माने इथ' बाथ्रायाथ' क्लियारानो गावसोरसो लाबोआखै इ बाथ्राखौ दा आतसा बेनिफ्राय हिनजावसानि जायगाया बहामोन नबस्ति खलबारि दोन सारा नबस्ति खलबारि मुसलपुरनि बेसेबां गोजान जायो बागानपाराखै थांनांगो मैया जों थांदों हौवा लागोना हौवायालाय हौवा गोदान जों लागोनि आरो नोंसोर गामिनि आरो ना हौवाया काकलिगाव ना आफा काकलिगाव लिरो इसोरबो माथो फुरानावलि ओमफ्राय दा मा लुगैदोंनो मैया नोंसोरदि थांदोंमोन न'खराव दा खारनायाव मा लुगैदों माने गावसोरथ' फिसाजोखौ खबर मोनखाना दोङो जोंनोसो खोन्थायाखै हौवासा हिनजावसा लागोफ्रा खबर मोननानै दङ हिनजावसा लागोनि न'आव हाबहैनाय जादोंमोन आरो मैया थांदो जोङो ओमफ्राय दा हौवासा लागोआ मा डिमान्ड खालामदों हिनजावसानिफ्राय हौवासा लागोआथ' एख' डिमान्डथ' खालामाखै खारनायाव मा लांफादों होनदों सिन्दुर फोथा हुगारना गालांदो जि माखायाव इनिफ्राय मंगलसूत्र खुना गालांबाय बायदिसिना खुजोबना गालांनानै फैसाखौल' उसुरगानिखौ लाना थांबाय फैसा बेसेबां लांखो आन्दासाव 20,000सो लांबाय खोमा 20,000सो लांदोनो ओमफ्राय गावहा दा बेलेग बायफिनहैजोबनानै आङो जेबो खुना गारबोआखै होननानै देखायफ्लाबाय आतसा माने भिडिअ होदों आरो बे गाव फैदों आरो फेसबुकआव गाव होदो दा गावनि पेजाव फैदों आरो ना फेसबुकआव होदो गावनि फेसबुक आइडियाव होदों आरो ना आं दा गाव बहा दंहैनो आन्दासाव गावथ' जायबा हौवा इसोरनावनो दोङो होनना खोन्थाहरदोनो सोरबा नुनानै आङो भिडिअखौ नायनाय जायाखै भिडिअ मा होनदों बेलाय आं बिदि नङा हौवा गोदानानो आंखौ लोंनानै खन्थायबाय थादो मानो खन्थायनो लोङानो जानो फंबाया एसे एनै लोङो आरो बेखौ खन्थायाखैयानो थगायदो आरो इयो सप्ता खनसेयाव बिदि जायो सोरबा 45 बोसोर जाबाय लायोनो माने लोंनानै सिगांनि जेनेबा मा नायना फैखोयो नायहोलायनायाव देनाय नायहोलायखानायाव मा होनना फैखोयो जेनेबा सप्ता खनसेल' थानायावलाय बोरै आन्दाज मोनखो बेलाय थालिसोहाय इयो माबानो जायनो मेनोनो बिदिनो फानग्राखानो मानसिया फानग्राखा जायजोबो लेनदेन गोनांखालै ओइ गथ' गोनां हौवा बोराय बेफोरबायदिसो बे हौवाया बहानि जायजों खारलांदों दा बेखौ बागानपारा बुग्लामारिनि बागानपारा बुब्लामारि माने बे दा बागानपारा बुब्लामारियाव दङना ना बहाबा बिसोरो भारा लानानै दंहैयो बुग्लामारियावनो नुदों होननानै सोरबा जोंहानि मादैनो खबर हरदोंमोननो नोंसोर माबार हिनजावफोर ज' फै होननानै इसा दा हौवाया पारमिसन होयिखाय थांथ'वासै जोंहानि दादाया पारमिसन होथ'वाखै नांथ'वा थांथ'नाङा होननानै ओरैनोथ' गोसारखाजोब्बाय जेरावबो इमान रावखौबो गोसोथोलायफेरनो रोङि आब्रा गथ'खौ इदि खालामना गालांबाय पापि हिनजावा खोनथिनायाबो गावसा बिमादै मोनानो खोनथिबाय दालालिया गावथ' होनदो दालालिफोरा जबरदस्ति हरदो होनदो सेलखिनिया जबरदस्ति हरनाय हिनजावा इदि मोसाफैयो हाबायाव हौवाया दा हौवा गोदाना बेसेबां बैसोनि मानसिमोन 30 बोसोर होमबालाय बारा गिदिर नङामोन माथो ओहो इलाय आधार कार्ड साधार कार्ड होजोब्बाय जोङो
होमबाथ' गिदिर नङामोन एसेबां गिदिर नङामोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावदो लोगोफोर। बाय।